one two three बड़ा हरामी हो बेटा थब्ल'नाय कम्पिटिसन बादि जानो नागिरदों सानगोन दे औ दे जाबाय रेडि one two three 2 minutes वा माथो गोबाव थाथारो ओइ सांनालायबावो गोलाव गैला थांजेनबाय सानै एम्बु सानै सालदे जेनबा बेबो गैला मा होनबावनांगौ जाखो आयौ जाखाब थायो नै थैखोना माखौ क्या बोला तूने थैखोना माखौ नायाबा ओइ सालदे थैखोना माखौ नायाखै हनै फार्स्ट थांबायलै शाबाश बेटा one two three नै सोर देरहायो एबार नायनि एबार खननै जानोसै एम्बु आउट जाबाय लोथौ आउट साथाम दंबावो साथाम अर्जुन मिजें किथुल साथाम दङ मिजिं आउट गामिनि होथारो गैला अर्जुन फार्स्ट wow